सालाबाबो सबबो गासै सोबाना फापर बायदि दाब्ले खालामगोन आं। बुथारनाङा बे सिखाखौ मैगं थाइगं हाग्रा मिरामिस सिखा नंदों नामा? ओइ मानसि गोरा गोरा फैदोंब्रा एसे खोन्थाहरलाय। एग्जामाव गोरा गोरा फैयाबा मा ओंख्रि जाखो माखो सोंनाय फैयो नामा? सिरि सिरि लिर। पुलिसफोरजों जानो लोंनो सुख मोना होननाया नोंमार बुस्थु नामालै? हेलौ लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बराय हरलायबाय। आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासे नायलांगोन। लोगोफोर, बिरफुं महिलारि बिथांजों डाइरेक्टेड खालामजानाय आबुं मोनसे बर' सावथुननि सायावनो आपडेट लानानै फैदों। आरो बे सावथुननि स्ट'रि स्क्रिप्ट बिरफुं महिलारि बिथाङानो। लोगोफोर, बे सावथुनाव गुबैयै बर'नि गोबां आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन, जेरै राजिब आरो बुरि दांखो लोदो आरो अनिल केआर ब्रह्म आरो बर'नि गोबां गोदान गोदान जाखांफुनाय आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। लोगोफोर, बे सावथुनखौ दासिमबो रिलिज खालामनानै होआखै। लोगोफोर, बे सावथुनखौ 2022 मायथाइनि सेप्तेम्बर दानावनो रिलिज खालामनो गोनांमोन, नाथाय बेनि दासिमबो खौरां मोनाखै। लोगोफोर, बे सावथुनखौ बिरफुं महिलारि चेनेलावनो हगारनो गोनांमोन। लोगोफोर, जेब्ला सावथुनखौ रिलिज खालामो अब्ला आं बेनि सायाव आपडेट लानानै फैगोन। लोगोफोर, भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो अन्नानै कमेन्ट बक्सआव फोरमायहर। लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो खाथियाव थानाय नटिफिकेसनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे आं गोदान भिडिअ हगारोब्ला नोंथांनिसिम नटिफिकेसना सहैयो।